खुलुमबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आङो शिलंआव थांदोंमोन आरोना शिलंआव जोंहा मोनसे प्रग्राम दङमोन for 5 days आङो बेनिनो भिडिअ एसे लानानै फैदों माने मानि थाखाय थाहैदोंमोन आरो बबे जायगायाव थाहैदोंमोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो सानबाय आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय माने प्रग्रामनि बागै आं भिडिअनि गेजेरजों फोरमायलांबाय थानोसै नामा दा आङो नांगौ जिनिसखौ पेक खालामनानै लाजोब्बाय आरो लाजोबनायनि उनाव फन चार्जार बेफोरथ' मस्ट इम्परटेन्ट नालाय बेफोरखौ लानानै आङो ओंखारलांसै आंनि थांनांगौ जायगासिम आङो रुमनिफ्राय माने टमटमजों थांबाय आरोना ससे मेन रडसिम मेन रडनिफ्राय रेपिड'जों थांबाय आङो ससे जेराव आंनि माने ट्रेभेल पार्टनार आब' सानस्रिमोनखौ लोगो मोनगोन बेसिम माने आङो रेपिड'जों थांबाय आरो 6 माइलावमोन 6 माइलनिफ्राय जों जहैयो माने माबायाव थांदों उबेरजों थांदों आरो ओमफ्रायो गुवाहाटीनि गरम ओरैबायदि गरम आरोना नों बुंनो नांखाया नोंनि स्किनखौ पुरा जाख्ल'लांगोन बायदि गरम माने सान्दुङाव नोङो दसे सम तावा होना दोनोबाथाय दावदैयानो मोनगोन आरोना नै गारि गाखोबाय आब'जों ओमफ्राय थांगासिनो लामायाथ' ओरैबायदि समायना शिलंनि नोंथांमोनाथ' बयबो मिन्थियो जायफोर थांफेरदों थांफेरै मानसियाबो माने कनसेप्टआव दंखायो आरोना जे शिलंनि लामाया माबायदि जागोन लामायावनो जोङो नै आनारस बेफोरथ' लामा माने लारि थाथारो आरोना ओमफ्राय नुनायजों थानोथ' हायासै जोङो जानोसै आनारसखौ ओरैबायदि गोथाव बानलु होननायखौ बांद्राय टेम्पटिं नुबाय आरो I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said time to be scared. बेखौ नायनानै माने बुंनो हासिगोन मानसिफोरा मानो मोजां नाङो आब'खौ डिस्टार्ब खालामैनो र' नक माबायदि एक्सपिरियेन्सआ बुंदो एसे थान्दा हावा फैबाय
लुगैया आं ओइ गाहायाव थांजागोन ना मोजां ओमफ्राय जेबो होना नोङो vlogआव उनावसो बुंना होनसै माने ओरैनोलाय बुङो आरो दिनै औ जि बार रोसो रोसोखा बार नों अरननि बार After evening session जोङो एसे बेरायग्लांनो ओंखारलांदोंमोन आरो बे समावनो नुबाय जोङो अखाफोरनि ओंखारजेननाय नुथाय ओरैबायदि समायना गोसोआनो बोरैबा गोजोन मोनथारो आरोना बेफोरबायदि नुथाय नुयोब्ला बे दिनानो माने बोसोरनि बयनिख्रुइबो देरसिन अखाफोरनि ओंखारनाय माबा जादोंमोन आरोना बे समावनो जों बे सिनखौ नुबाय आरो आरो नोंथांमोननो आङो जोंनि प्रग्रामनि बागै आं फंनैसो बुंनो सानदों जों थांदोंमोन द बड'लेण्ड लिडारशिप प्रग्राम एम्पावारिं अ हेपि पिसफुल एन्ड इउनाइटेड बिटिआर बे प्रग्रामा टटेल सानबानि थाखाय जादोंमोन आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरबो थांदोंमोन बिटिआरनि आरोना जोङो show you around. जों बे जायगायावनो दङ आरोना जों 5 daysनि थाखाय थागोन बेवहाय ओरैबायदि मोजां जायगाया थानानै जि मोजां नाङो माइन्ड ओरैबायदि रिफ्रेशिं पजिटिभ वाइब्स फुङाव सिखारनाय लोगो लोगो बेफोरबायदि भिउसखौ नुयो ओरैबायदि मोजां नाङो
बैयो ना दाउ दोनग्रा मा नोंलाय माहाय गोमाया नोंसोर आङो न'आव कल खालामनानै खिथिबाय थादोंमोन माबाखो जायगाखौ ओमफ्राय नों माहा गोमाखो आं थाबायनानै सिदा फैनानै डाइरेक्ट फेभरेट कर्नारावसो फैबाय फैदो बेयावनो र' थांगासिनो आङो आजा फैयो फैबाय मा खालामदो दङ ए आं भिडिअ कल खालामगोन सानदोंमोन नोंखौ खाम नायनो दे खामहर बेनो जों थानाय माबाया न'आ बे जोंनि रुमा ओरै आरोना बेयाव खायफा गोजौआव दङ ओमफ्राय खायफा गाहायाव ओमफ्राय जल्दि खिथिनोसै भिडिअ गोलाव जागोन बेयो ओरै थांनानै रिसेपसन बेनि उनाव बिथिं आरो लामाया ओरै बायजोआव ओंखारलांनाय बेयो रिसेपसन आरो रिसेपसनसिम एसे दिन्थिखानाय जासिगोन भिडिअ आं दिन्थिबाय खोमा फार्स्टआवनो सुपार बिजि आदा एसे हाय होनहरदो आंनि भिडिअ गोदान लोगो मोननाय आदा बिथां गोदानै सिनाखि जानाय नै बिथाङाबो मिस्टार टेलेन्टेड बिजिबो बिरादनो मिस्टार किरात हेन्डसाम बिथिं आरो नीलाक्षी नील ब्र आरो बिथिं जिउ नाम लिरजोबना दोनदोंनो मालाय I love you लिरलायलायनाय दोङो नै पत्थर यहाँ से उठाओ भिडिअ कलसो दोङो नै सानाव थांनोलै आं इसानाव आलासि जाहैनो जोंहा इखो हाय होन हाय आनै एक सेकेन्ड हाय आनै गोलोमनाय नुवाखै दे समायना मेकआप लानाय बायदिसो नुदों ना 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 इदि थैंक यू एवरीवन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो बेनिनो आरो भिडिअ लाबोबावगोन बेयो माने आङो ओरैनो जायगाखौ दिन्थिनो थाखाय मा एसे माने फोरमायनो थाखायल' होग्रोनाय जादों आरोना बाखि माने जों मा खालामदों मा एक्टिभिटिस खालामनाय बेफोरखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आङो नेक्स्ट भिडिअआव बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय